खुलुमबाय आंनि बे अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायना लाफिननाय जाबाय। थ' आं दिनै सावरायगोन ndfbw सेंग्राफोरनि बारै आरो सानसे समाव पिस एकर्डनि नामावहाय मोनसे माबा फैदोंमोन दे प्रजेक्ट ना मा होनना बुंगोन बिदिखौ जाय हक जेखियानो जादोला ओरैबायदि मोनसे फैदोंमोन जोंखौ ट्रेनिं होदोंमोन। ट्रेनिंआ थिउरिल' अनलि थिउरिल' आरोखि ट्रेनिं होनना बुङा। क'क्राझाराव जादों मोनसे, चिरां डिस्ट्रिक्टआव जादों मोनसे, बाक्सा अदालगुरि बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव फैदों। बे ट्रेनिंआ जाहैबाय दाउ हांसो अमा फिसिनायनि ndfbwनि गथ'फोरा दाउ हांसो फिसिनायावनो गोदोजोब्बाय नामा आरो ओमफ्राय दाउ हांसो फिसिनानै सोरबा ड्राइभार जानाय, सोरबाया साइकेल मेकार बा गारि मेकार बा गुबुन गुबुन मेकार बेफोरबायदि सोलोंनानै ndfbwनि केडारफोरा गथ'फोरा रोंजोब्बाय नामा आरो सोलोंजोब्बाय नामा आरो बे खामानिखौबो मोनजोब्बाय नामा? मोनबायबा आं मोनबाय होननानै कमेन्ट खालामहर आरो मोनाखैब्लाथ' बे बिथाङा मोनखायानोसै, गैखाया मोनाखै बे आरोखि। खिन्थु आंबो बे थिउरिखौ धालिगावआव आंबो लादोंमोन आं आरोखि थिउरिखौ। ओमफ्राय बावहाय दिनैसिमबो बिनि बारै बिनि नामाव जेबोआनो गैया। होमबा बेखौलाय बेखार ndfbwनि गथ'फोरखौ बिदियावनो फोजोबजोबसिगोन नामा? ना बिदिनो मा खालामजोबनानै दोनगोन नामा? होदोंबा दाउ अमा फिसिनाया साबेसे मोनखो? हांसो फिसिनानै साबेसे डेभेलप जाखो? जों ndfbwनि गथ'फोरा साबेसेया हांसो फिसिदों आरो माजों फिसिदों? गभर्नमेन्टआ होनाय फैसाजोंनो फिसिदों? बे ट्रेनिं होनायनि बाव स्किल डेभेलपमेन्टनि माबायावहाय माबाफोर लनफोर होदोंबा मोनदों नामा? बिजों फिसिबाय नामा? हाबाय नामा? एसे माबायाव डेभेलपआव फैबाय नामा? आं बेखौसो सोंनो लुबैदों दिनैनि बे प्रमद बर' आरो रनजित बसुमतारी, गबिन्द बसुमतारी नोंथांमोना ndfbw गथ'फोरखौ मा खालामनो सानदों? माब्रै नोंसोरो गोदाव सोराव ओरैनो हगारजोबना होनोसै नामा? डिसबेन्ड जानायाव साला हाखु दाखु खुनु सिस्टेम गैया, मा गैया। दिनैनो खालामाबा जोंखौ एरेस्ट खालामजोबसिगोन, जेन जियाल' सोफिनजोबनोसै बे सिस्टेम खालामनानै दिनैनि दिनाव ndfbw गथ'फोरखौ गोदाव सोराव खालामजोबना होदों। बिथांमोन ndfbwनि लिडारफोरा खालामजोबदों बेखौ। ndfbwनि लिडारफोरा खालामजोबदों आरो रिहेबिलिटेसन होनायनि बेलायावबो गथ'फोरखौ गोदाव सोराव खालामजोबनानै होदों। सोरबा मोनदों, सोरबा मोनाखै, सोरबा फैदों, सोरबा फैयाखै। मानो बिदि खालामनो गोनां जादों? मानो दरखार बेफोरबायदि खालामनो? दिनैनि दिनाव गथ'फोरा ओरैबो गैया, ओरैबो जाया, ओरैबो जाया, ओरैबो जाया जाजोबनानै दं। बेफोरबायदि जाना दं। दिनै प्रमद बर' मोना ndfbwनि लिडार गथ'फोरखौ नोंथांमोना बुंनो हायोमोन। RSSनि लिडार प्रमद बर'आ बिथाङा बुंनो हायोमोन। आं नोंखौ दिनै थख'यैनो बुंबावदों। गाज्रि मोननानै सोरबा गाज्रि मोननानै जेबो लाब गैया। आं बुंनांगौखौ आं बुंदों। सिदा खोथा बुंदों दिनैहाय बिथाङा बुंनो हायोमोन उमुक लिडारा उमुक फेक्सननि गथ'फोरखौ एसे नायदोलै, उमुक लिडारा उमुकखौ नायदो। बेफोरबायदि नोंथाङा जेबो बुङाखै रावखौबो। बेफोरबायदि रावबो जेबो बुङाखै। दिनैनि दिनाव गथ'फ्रा ndfbwनि गथ'फ्रा गोदाव सोराव जाजोबनानै दङ। मानो? सोर खालामदों बेखौ? दिनैहाय बे जाय दैदेनगिरि खुंथायाव थानाय लिडार बिथांमोनानो खालामजोबदों गासैखौबो। थ' सोरबाया बे UPPLनि बिथांमोना गाज्रि मोननानै लाब गैया, आं बुंखायो सिदा साननैसोनि उनाव। थ' लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामबा बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।